बाक्सानि निमुवा गेलेग्रा फोथाराव दिनै गोदानै दिहुनजानो गोनां संसारनि माया आबुं सावथुननि शुटिंखौ दिनै बेखेवजेनबाय। बे संसारनि माया आबुं सावथुननि शुटिंनि हाबाफारिखौ गोजा फिथा हास'नानै बेखेवनानै होयो बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्मआ। बर' ब्रादार प्रडाक्शननि संसारनि माया आबुं सावथुननि ब्रेनि कुमार बर'नि लिरनाय स्क्रिप्ट आरो बिष्णु सरगयारिनि दिहुननायाव दिनैनिफ्राय शुटिं खालामजानो गोनां संसारनि माया आबुं सावथुनाव गाहाय फावखुंगुर महरै उत्तम बसुमतारी आरो गाहाय फावखुंग्रि महरै बाहागो लागोन। बे संसारनि माया आबुं सावथुननि गिबि शुटिंखौ सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय मथंगा गामियाव लानाय जादों। बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्मआ गोजा फिथा हास'खांनानै खौरांनि गेजेरजों बिबुंथि लाखियो। सुंद' फिल्मआ जोंनि समाजाव गोबां गाज्रि गोहोम खोख्लैबाय दं। खायसे सुबुंफोरा बुंनो नागिरो बेफोरबायदि गाज्रि सोदोब बाहायनायफोरा जोंनि समाजाव उन्दै जाखांफुनाय लाइमोनफोरनि गोसोआव गाज्रि गोहोम गोग्लैहोदों होननानै। बेनिखायनो खावलायदों बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्मआ जाय बिथांमोना गाज्रि सोदोब बाहायो बेफोरखौ खम खालामनांगौ। सुंद' फिल्म खालामनाया गाज्रि नङा, मोजांनि खामानि, नाथाय स्ट'रिफोरा मोजां जानांगौ। गिबियावनो नायगिरि रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो अननायखौ बावहरग्रोनाय थाबाय। सिगाङावथ' आं भिडिअ बानायदों, मिउजिक भिडिअसफोर बानायदों, मुभिबो मोनसे बानायदोंमोन, होमबाबो बारा सिनायजानाय बिदि जायाखै। एबारे बे मुभियावहा संसारनि माया मुभियावहा मोजां जागोन होननानै आं सानदों। बिदिनो बारा समबो होबाय थानो हानाय जाया नालाय, बेनिखायनो एसे माने बानायनाय जाया आरोना। दा बेयाव फैनानै एसे मोजां जागोन बायदिखौनो मोन्दों आङो, आरो इयुनावबो सम मोनोब्ला बिदिनो आं बानायलांबाय थागोन होनना सानदों। आङो ओरैनोथ' संसारनि मायाव आं लिडिं रलावनो दङ। बेनोसै आरो रायजो राजासिम बेनोसै जोंनि बे संसारनि माया मुभिखौ बयबो नायनानै अनसायगोन, आं बेखौनो आसा खालामो। गोजोन्थों। सिगाङाव आं बे बाक्सा सालबारियावनो खांजानाय गथ' मुभि बानायदोंमोन, होमबाबो बिदि अनसायजानाय जायासै। एबार बेयावहा अनसायजागोन होननानै आङो आसा खालामदों आरो। दिनै गिबि बेखेवजेननाय दिनै 19 मार्च। बे 19 मार्चआव जोंनि बिथांमोना संसारनि माया बर' ब्रादार्स बिथांमोना दिनैनिफ्राय सोलिलांगोन। बे सोलिलांनाया मोजां गासैबो आर्टिस्टफोरा मिलायलांनानै बिथांमोननि हास्थायनायखौ जाफुंहोगोन बा जों जाफुंहोगोन। आं मेन एक्टर रल हिसाबै लादों। मोजाङै मोजां जालांगोन होननानै आं बेखिनिखौनो फोरमायो। बियो फुल मुभि। रायजो राजाफ्रा अनसायगोन होननानै आं मिजिंथिबाय। बे संसारनि माया सावथुनखौ नायगोन होननानै रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। दिनै जोंहा दङ बिसानिफ्राय बिथां प्रेसिडेन्ट जा आफादगिरि बिथां बिजु बसुमतारी आरो लोगोसे मेन्देला सार बिथांमोना बाहागो लाफैदोंमोन। गुवारै बिथांमोना फोरमायलांबाय आरो बेखेवनानैबो होबाय। दिनै नैबे बाक्सा जिल्लानि सिङावनो निमुवा बे जायगायाव मोनसे गोदान फिल्म शुटिं जानो थांबाय दङ। बे हाबाफारिखौ आं दिनै बेखेवनानै होबाय। बे फिल्मनि मुङानो जाहैबाय संसारनि माया। बे फिल्मखौ लिरदों फंबाय ब्रेनि बर' आरो प्रडिउसार हिसाबै दङ बिष्णुराम सरगयारि। लोगोसे बिथांमोननि प्रडाक्शननि मुङा जाहैबाय बर' ब्रादार। थारैनो दिनै नैबे गोथार हाबाफारिखौ आंनि आखाइजों बेखेवनो मोननानै आङो थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। आथिखालावथ' गोबां फिल्म सर्ट मुभि खालामोबा इउटुब चेनेलफोराव बायदि फिल्म खालामनायखौ जों नुनो मोनो। मा फोरमायगोन? गोबाङानो गोबां बिबुंथि लाखियो बेनि सायाव। सोरबा बुङो बे सर्ट फिल्मा जोंनि समाजाव गोबां गाज्रि गोहोम खोलैबाय दङ। खायसेफोरा बुंनो नागिरो मा बेफोरबायदि गाज्रि
सोदोब बाहायनायफ्रा जोंनि समाजाव उन्दै उन्दै जाखांफुनाय लाइमोनफोरनि गोसोआव गाज्रि गोहोम खोलैदों होननानै दा आंबो खावलायगोन जाय बिथांमोना बेफोरबायदि गाज्रि सोदोब बाहायो जों बेफोरखौ एसे खम खालामनांगौ आंनि बायदिब्ला शर्ट मुभि बानायनाया गाज्रि नङा मोजां खामानि नाथाय स्ट'रिफ्रा मोजां जानांगौ दाना मोजां मानो होननानै बुंना लादों आङो जाय बिथांमोना थोंजोङै फिसार फिल्माव बा फुल फिल्माव बाहागो लानो गोसो दङ बिथांमोना थोंजोङै फिसार फिल्माव थोंजों बाहागो लानो हाया बेखायनो नैबे शर्ट फिल्मफोरा मोनसे प्रेक्टिस बायदि जायो दाना जुदि बेयाव जुदि प्रेक्टिस खालामनाय बायदि जायोब्ला बेयाव जुदि मोजां पारफरमेन्स होनो हायोब्ला गोबां फिसार फिल्म दिहुनग्रा बिथांमोनखौ खावलायो बेखायनो शर्ट मुभि बानायग्रा बिथांमोनखौ आं खावलायगोन स्ट'रिया मोजां जाथों आरो बेनिफ्रायनो मोजां आर्टिस्ट जोङो सायख'नो हाथों मानो होननानै बुङोब्ला जोंहाथ' फर्मेल जेबो स्कुल गैया ड्रामानि कलेज गैया बेखायनो बे शर्ट मुभिनि गेजेरजोंनो सानैसो मोजां आर्टिस्ट मोननो हायो नामा जों बेखौ लुबैनानैनो जोंनि आर्टिस्ट एस'सियेसना शर्ट मुभि बादायलायनाय लादों जायखौ जोङो बे बान्थानि थाखाय 50,000 होनाय जादों आरो मोननै टार्म जोङो 50,000 जों होनाय जाहैबाय आरो जानो हागौ बे शर्ट मुभि बादायलायनाया जोंनि शर्ट मुभिनि क्वालिटिखौ बारायगोन आरो मोजां खालामगोन आंहा बेनि सायाव फोथायनाय दङ संसारनि माया शर्ट मुभि जागोन ना फुल मुभि जागोन बे फुल मुभि जागोन ओरैनो हिर' आरो हिर'इनआ सोर जागोन हिर'आ जाहैबाय जोंहा उत्तम बसुमतारी जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो आरो हिर'इनआ जाहैबाय पम्पी दैमारि बिथाङा जाहैबाय अदालगुरिनि